इउजि सारा जे बिक्रम दैमारि आदाखौ केस होनांदोंमोन जे नंखाय लेखा दिरुननानै जे बिथाङा फोसावदों होननानै बबेहाय लेखा फैखो बबेहाय पार्लियामेन्टआव पास जाखो होननानै इउजि सारा बुंदोंमोन। बिनि थाखायनो बिथां बिक्रम आदानि एगेन्स्टआव बिथाङा आयेननि राहा लानो नागिरदों। जेब्ला भिडिअ क्लिप्सखौ ससे नायग्रोदो। इउजि ब्रह्म सारा बुंदों आंखौ जे आयेननि माबा लागोन, आयेननि खाथियाव आंखौ लांगोन, लांदो। दिनै आंखौ आयेननि साजा होनायनि सिगां नोंथाङा बै आसामनि जाया नैबे लाइजामखौ हरबाय प्रमद बर' बिथांनो जे 10टा कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै खोथाजों नङा लेखाजोंनो कलमे लेखाया दिनै बिटिसि सरकारनो हरबाय। नोंथाङा इउजि ब्रह्म सार बे मानसिखौ आयेननि राहा लानो हागोन ना? दिल्लीया दिनै जोंखौ बुंहरबाय, बिटिसि सरकारखौ बुंहरबाय जे तेजपुरावनो सेन्ट्रेल इउनिभारसिटि दोङो बेयावनो थां। बिनि ओंथिया जाबाय जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि होनो गोसो गैया। दिनै बङाइगावआवनो कच फेक्टरि दंखायो, रेलवे फेक्टरि दंखायो, बेयावनो थां, क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा। बिनि ओंथिया मा? जोंनो होनो गोसो गैया नङा होमबा? NIT-आ सिलचराव दंखायो, बे गोदान पलिसि लायाखै दिल्ली सरकारा, बिनिखायनो नोंथांमोना सिलचरावनो थांनो हागोन। बिनि ओंथिया जाहैबाय NIT होनो गोसो गैया। मिथिबाय? अब्ला नाय दिल्लीया जिखौ लिरहरबाय बे लिरहरग्रा अफिसारफोरखौ नोंथाङा सार इउजि ब्रह्म केस होनो हागोन ना? आयेननि खाथियाव बुंनो हागोन ना? बिटिआर रेकर्डआव थानाय 6.3 दफाखौ आसाम सरकारा मानो उलंघ खालामखो नोंथांमोनखौ केस होगोन होनना बे डिरेक्टरखौ नोंथाङा केस होनो हागोन ना? दिल्लीयाव थानाय अफिसारफोरखौ नोंथाङा बुंनो हागोन ना? बिटिआर रेकर्डनि दफाखौ नोंथांमोना लासिजिं खालामबाय, दिनै जों नोंथांमोनखौ आयेननि खाथियाव लांगोन, नोंथाङा दिनै बुंनो हागोन ना? दिनै सैथोखौ बुंनायखाय नोंथांमोना लाजिदों। मानो? सैथोखौ बुंनायखाय नोंथांमोना मानो लाजिदों? बिटिआर रेकर्डनि मोनसेबो दफाखौनो दिनै सापर्ट खालामला। होदो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि माबाखौ रायजोनो दिन्थिदो। दिल्ली सरकारा जोङो होगोन होननानै बुंदोंबा लेखाफोरखौ दिन्थिदो। आंथ' लेखाफोरखौ बिसोरनो होजोब्बाय, बुंजोब्बाय। लेखाखौ होनानैसो रायजोखौ नोंथांमोना बुजायदो। मिथिबाय? हेलो एवरीवन, once again वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। बाथ्राया थारैनो साननो गोनां बाथ्रा। दा नोंथांमोना नुबाय बिक्रम आदा बुंनायखौ। नोंगौ जे बिक्रम आदाखौ हमनायनि सिगां जोंना मानगोनां मन्त्रि साराहाय बै जाय लेखा हरग्रा बिटिआरनि दफाया दे दिनैनि समाव मावफुंजाला, माखासे दफायाव लिरनानै लाबोनाय जे खोथाफोरखौ मोनफानि उनाव मोनफा दिनै दिल्ली गभर्नमेन्टआ नारथ्रोददों। बेवहाय सिदा सिदियै आमी डाइरेक्टली कहबो पारे आसाम गभर्नमेन्ट यात 100% जड़ित আছে। आसाम गभर्नमेन्टआबो जोंनि बे बिटिआरनि बे दफाफ्रा जाफुङै मावनो हायै होननानै लेखा फैनायखौ बिराद मोजां मोनदों। आरो बे मावनो हायैयाव आसाम गभर्नमेन्टआबो खुगा मुथु मिनिगासिनो दङ। बेखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। दा बेखायनो बिक्रम आदा बुंनाय खोथाया सैथो। बिक्रम आदाखौ हमनानै जेलाव सोनायनि सिगां बै लेखा हरग्राखौ नोंथांमोना दे एग्रिमेन्टआव लिरदोंमोन दिनै जों मावनो हाला होननानै लिरजेनग्रा बेखौ हमथारनाया साबसिन। दाना रायजो राजाफोरनि सिगाङाव मेल मिटिंआव जोंना मन्त्रि साहाबा इउजि सारा बुंदो बैखौ हमग्रोनांगौ ना बिक्रम दैमारि आदाखौ हमनांगौ? बिथांनि लेखा दिरुननाया प्रमाणित उइथ एभिडेन्स। दा प्रश्नआ डाइरेक्टली साहसिके एटा प्रश्न डांगर प्रश्न उरखावगोरा ब्रह्म सारद, नोंथाङा सोरखौ हममारगोन? बिक्रम दैमारिखौ हममारगोन ना बै लेखा हरजेनग्रा जों मावनो हाला एग्रिमेन्ट खालामदोंबाबो जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जों स्टेट गभर्नमेन्टआ बे खामानिखौ सापर्ट होनो हाला केतियाव समर्थन দিব নোৱাৰো बेबादि होनग्राखौ हमगोन ना बिक्रम दैमारि आदाखौ हमगोन? बे सिदा खोथाखौल' रायजोफोरनि गेजेराव सारा बुंना होदो दे। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाबाय ना मा होनो रायजो राजाफोर? बैसागुबो ओंखायनो बारा गोलाव बुंला। इउजि सारा नेक्स्टआव मा फिननाय होयो बिनि सायाव बेखौनो नेबाय। स' एसेखिनियाव भिडिअखौ फोजोबबाय। थेंक इउ वेरी माच फर वाचिं।